खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो पटलि कमरिया मेथाइयाव रिल्स बानायनानै खैफोदाव गोग्लैदों 7-8 फरायसाफोरा पटलि कमरिया गाना दासान्दि लाइमोनफोरनि गेजेराव गोबां ट्रेन्डिं नाथाय बे मेथाइयाव रिल्स बानायनानै खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों करिमगन्जनि बाराय गामिनि जाफरगढ़ हायार सेकेन्डारि स्कुलनि फरायसाफोरा थाखो खथानि सिङाव रिल्स बानायदोंमोन फरायसाफोरा जायनि थाखाय फरायसालिनिफ्राय एक्सपेल खालामजानो गोनां जादों फरायसालिनि गोरायुङा फोरमायथिनाय बायदिब्ला 7-8 फरायसाफोरनि मादाव 5 हिन्जावसाफोर आरो 3 हौवाफोर बेनि मादाव 7 थाखो 9नि फरायसाफोर आरो 1 थाखो 9नि फरायसा फरायसालिनि गोरायुङा फोरमायथिनाय बायदिब्ला हायार सेकेन्डारि सेक्सनाव फोरोंगिरिफोरा जोबोद खम आरो टिफिन टाइमनि खाबु लानानैनो फरायसाफोरा थाखो खथानि सिङाव पटलि कमरिया मेथाइयाव रिल्सखौ बानायदोंमोन बे भिडिअ भाइराल जानायनि उनावनो फोरोंगिरिफोरनि गेजेराव सावरायनानै 7-8 फरायसाफोरखौ फरायसालिनिफ्राय एक्सपेल खालामदों आरो फरायसाफोरा दा आनजाद होनो थाखायल' फरायसालियाव फैनो हागोन होननानै फोरमायथिदों जाफरगढ़ हायार सेकेन्डारि स्कुलनि गोरायुङा टंला फरायसालिमा फरायसा आफादनि बिसायख'थियाव बनसुजों मदद होजानाय सोमखोर बर'आ गाहाय नेहाथारि अदेबानि जिएस महरै सायख'जानो हाबाय नाथाय बिथांनि देरहासारनायखौ लानानै हेंथा खालामदों बेरेखा दोलोआ जिएसनि थाखाय सोमखोर बर'नि हेंथायै गसंनाय बिजाथि आरो बिथांखौ मदद होगिरिफ्रा अजद होनाय बायदिब्ला बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनायाव बेले बेजे खालामदों बिसायख'थिया मोजाङैनो जानानै थांदोंमोन नाथाय फिथाइ फोसावनायाव बेरेखा दोलोआ गावसोरनि सोलोखौ बाहायदों होननानै अजद होयो आरो फिन बिसायख'थि खुंफिननांगौनि दाबि खालामो माखासे फरायसाफोरा लोगोसे फोरमायथिबावदों दि प्रेजेन्ट इउनियन बडिजों एबसु आन्चलिक कमिटिया मिटिं खुंफैदोंमोन आरो मदद होनो थाखाय खावलायफैदोंमोन नाथाय फिथाइ फोसावनायाव रिटार्निं अफिसार हेमन्त राभाया बेले बेजे खालामदों होननानै खुद्रिदों माखासे फरायसाफोरा बेराफारसेथिं बनसुजों मदद होजानाय सोमखोर बर'आ जिएस सायख'जानायखौ लानानै मोसानानै रंजादों बिथांनि मददगिरिफ्रा जायनाखि बेरेखा दोलोआ बिसायख'थि खुंफिननो थाखाय दाबि खालामदों बेनि सायाव जिएस सोमखोर बर'आ फोरमायथिदों दि गासैबो फरायसाफोर इलेक्शन कमिशननि स्टाफ गासैबो फोरोंगिरिफोरजों लोगोसे बेरेखा दोलोनि सुबुंफोर गासैखौबो लाफानानैनो माया रेजेक्ट जादों बेखौ दिन्थिनाय जायो नाथाय बेबायदि दिन्थिखांनायनि उनावबो आरो फिथाइ फोसावखांनायनि उनावबो बिसायख'थि खुंफिननो थिननायखौ गनायनो हाया होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि बेनि सिगां एबसुजों मदद होजानाय बिजाथिया बिसायख'थि गेलेनानै देरहायोमोन नाथाय देग्लाय बनसुजों मदद होजानाया देरहासार जानो हादों आरो एबसुजों मदद होजानाया जेननो गोनां जादों बेनिखायनो बिथांमोनहा खुद्रिदों होननानै फोरमायथियो सोमखोर बर'आ बेनि अनगायैबो गुबुन बोसोरफोराव बिसायख'थि खुंफिननो दाबि खालामनाया माब्लाबाबो जाफेराखैमोन गुबुन दोलोजों मदद होजानाया देरहायोब्लाबो बेबायदि जाफेराखैमोन नाथाय देग्लायसो बेबायदि जादों जाय दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथाङा बेफोरनि अनगायैबो जिएसनि बिसायख'थियाव देरहासार जानो थाखाय बनसुनिफ्राय गोबां नाजानायनि थाखाय बनसुनिसिम साबायखर बावहरो सोमखोर बर'आ क'क्राझाराव होस्रांनाय हाबाफारि लादों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बिबानगिरि राहुल फुकननि दैदेननायाव क'क्राझारनि मालदां बाजाराव होस्रांनाय हाबाफारि लादों बे होस्रांनाय हाबाफारियाव बाहागो लानानै राहुल फुकना बुंथिदों दि आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै लामा लामा गला होनायफोरखौ होस्रांनाय जादों मानोना लामायाव डिभाइडार होनाय जागासिनो आरो लामाखौ फुवारनांगौ गलायाव सुबुंनि होंगो दोंगो जानायनि थाखाय जाब्रथाय जानायनि लामा थायो बेनिखायनो होस्रांनाय जादों आरो गांजेमा बाजाराव थिनहरनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो मालदां बाजाराव होस्रांनाय जासिगोन होननानै मबाइल भेनाव अडिअ मेसेज रेकर्ड खालामनानै मिथिहोखानाय जादोंमोन आरो बे होस्रांनाया थांनाय सप्तानिफ्रायनो जागासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा बेराफारसेथिं होस्रांनाय हाबाफारि लानायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों गलादारफोरा गोलाव समनिफ्रायनो बेयावनो गला होनानै गाव गावनि नखरखौ बेंनायजों लोगोसे फिसा फिसौखौ नायबोदोंमोन दा बेनिफ्राय होस्राङोबा बहा थांगोन होननानै दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो मिउनिसिपालनिफ्राय बेयाव थां बैयाव थां होनानैल' थिनहरो नाथाय गुबुन जायगायाव माबोरै हाबहैनो होननानैबो दुखु फोरमायथियो लोगोसे जायनाखि गांजेमा बाजाराव थांनो थाखाय थिनबाय थादों नाथाय गांजेमा बाजारावबो माखासे जेंनाफोर दं गारि लाखिनो जायगा गैया मानसि हाबनो हाया बेनिखायनो गांजेमा बाजारनिफ्राय ओंखारबोफिनदों होननानै बुंथियो बिथांमोना बेराफारसेथिं सोरखारनिफ्राय मदद मोनगोन होननानै मिजिं थिदोंमोन नाथाय सोरखारनिफ्रायबो जेबो मदद मोननो हायाखै मिउनिसिपालनिफ्रायबो जायगा नागिरगासिनो दं होननानैल' बुंथिबाय थायो बेनिखायनो जेब्लासिम गोदान जायगा मोना अब्लासिम बे जायगानिफ्राय थाङा होननानै गोख्रों रावजों बुंथियो गलादारफोरा
बाक्सानि सालबारियाव ड्राग्सनि हेंथायै गोख्रों अपारेशन जेयाव नांदों उमेश बसुमतारी आरो शाहजाहान बादशाह सानै फालांगिरिया ड्राग्सनि हेंथा गोख्रों अपारेशन खालामनायावनो ड्राग्स फालांगिरि उमेश बसुमतारी आरो शाहजाहान बादशाहखौ हमनो हादों लोगोसे बिसोरनिफ्राय ड्राग्स थानाय कन्टेनार आरो रांबो हमनो मोन्दों बाक्सानि पुलिसा फोरमायथिनाय बादिब्ला उमेश बसुमतारी आरो शाहजाहान बादशाह सानैया गेरेजाव गोलाव समनिफ्रायनो ड्राग्सनि फालांगि खालामबोदोंमोन थैनायनि नंखाय सार्टिफिकेट बानायनानै रां लुथिनायनि दायाव क्राइम ब्रान्चआ 7 दाइनखौ हमनो हादों गुवाहाटीजों लोगोसे नलबारि आरो बरपेटानि गुबुन गुबुन जायगायाव रेड खालामनानै 7 दाइन नंखाय सार्टिफिकेट बानायग्राखौ हमनो हादों क्राइम ब्रान्चआ गेंआ गिबियाव बेंकफोराव इन्सुरेन्स खुलियोमोन बेनि उनाव थैनायनि नंखाय सार्टिफिकेट बानायनानै बेंकनिफ्राय रांखौ लायोमोन बेबायदिनो आईसीआईसीआई आरो एक्सिस बेंकजों लोगोसे गोबां बेंकफोरनिफ्राय रां लुथिदोंमोन दुथांफोरा बेनि सायावनो क्राइम ब्रान्चआ गुवाहाटीनि पल्टन बाजार हाथिगाव आरो नलबारिनि मुखालमुवा लोगोसे बरपेटायाव रेड खालामनानै थैनायनि नंखाय सार्टिफिकेट बानायनानै रां लुथिग्रा 7 दाइनखौ हमनो हादों मुंफ्रा फारियै धीराज दास लतिफुर रहमान मिन्टु आली बाहारुल इस्लाम रकिबुल सिकदार अफजारुल रहमान गफुर आली आरो मृदुल हक बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर आबुं जासिगोन 3 बोसोर जाजासिम अदेबानि जानुवारियाव माखासे दफाफोरा मावफुंजागोननि आसा होदों मिरु एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि सिमा बांहोनाय कार्बि आंलंनि बड' काछारिनो एसटि हिल्स होनाय आर्टिकेल 280 नि गेजेरजों 6 शेड्युलनि गोहोखौ बांहोनाय जोबथेसालियाव थानाय एनडिएफबि आरो रन्जन दैमारिनि जेंना एनआईए सिबिआई केस बेफोरनि अनगायैबो डाइरेक्ट स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभ मिरु फसंथानफोर लुनाय जेरै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि आरो रेलवे कोच फेक्टरि बायदिनि खामानिखौ गोख्रैथिजों मावनो थाखाय मिरुजों सावरायनायाव पजिटिभ खोथा होदों आरो जानुवारि दानाव सावरायनायाव माखासे फिथायखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ लोगोसे राव बाहायनायखौ लानानै दासान्दि जेंना सोमजिबाय थानायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि आसामाव सोरखारि रावा असमिया लोगो रावा बर' आरो बराक भेलियाव बेंगलि राव बर' रावा 8थि फारियाव जायगा मोननाय राव बेनिखायनो आसामनि गासैबो डिसि एसपि मावख'फोर जेसेबां सोरखारि आरो सोरखारि नङै फसंथानफोर दं गासैयावबो बाहायजानो नांगौ बेनि थाखाय अफिसियेल लेंगुवेज इमप्लिमेन्टेसन डिपार्टमेन्टबो दंखायो आरो बे राव बाहायनायनि सायाव नोजोर होनाया बिथांमोननि बिबान होननानै बुंथियो दिपेन बर'आ बेनि अनगायैबो सिगांनि सोरखार आरो दानि सोरखारनाबो बिबान दं डिसि आरो एसपिखौ लेंहरनानै मोनसे सिस्टेमेटिक प्रसेसनि गेजेरजों मिटिं लेंनानै रावनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ होननानै बुंथियो दिपेन बर'आ लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि रावखौ लानानै जेंनाया बेबायदिनो जाबोबाय थादों सिगां गरेसराव जादोंमोन बेनि उनाव बिजनि आरो बेनि फिन जाथाय महरै मोनसे आफादा खोमोरदों अदेबानि बनसुआ बर' रावजों बेनाराव लिरनाय गैयैनि थाखाय बेनारखौ खोमोरदों जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरियाव आर्मि केम्पनि बायजोआव सानै सरासनस्रा सुबुंफोरखौ गावथारनाय जाथाय आरो सासेया गाज्रियैनो जोखोम बे गावथारनाय जाथायखौ आर्मियानो खालामदों होननानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा नाथाय आर्मिनि सायाव गावनायनि अजद होनायखौ गनायनानै लायाखै आर्मिया आरो बे गावनाय जाथायखौ उदखारि हान्जायासो खालामदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा सरासनस्रा रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला गावथारजानाय सुबुंफोरा आर्मि केम्पआवनो खामानिखौ मावोमोन नाथाय बिथांमोनहा जेब्ला फुंनि समाव 6 रिंगासोआव आर्मि केम्पआव खामानि मावनो थाखाय फैदोंमोन बेयावनो बिथांमोननि सायाव गुलि गावदों जायनाखि दा गोजां बोथोर गोबां खुवा खुनायनि सम बेनिखायनो बिथांमोनखौ उदखारि सन्देह खालामनानै आर्मिफोरानो गावदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों रायजो राजाफ्रा जायनि थाखाय रायजो राजाफ्रा खुद्रिदों आरो आर्मि केम्पआव अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदों उनाव जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिस आरो एडमिनिस्ट्रेसना जाथायथिलियाव नुजाथिफैनानै थासारिखौ सामलायफैदों गुलि गावनायनि थाखाय जिउ खहा जानाय सानै सुबुंनि मुङा जाहैबाय शालिन्दर कुमार आरो कमल किशोर नाव जाब्रबथायजों गंसे नखरनिनो 3 सुबुंनि जिउ खहा आसामनि मरिगाव जिल्लानि लाहरिघाटआव गंसे नावा दैयाव बेलथायनायनि जाहोनाव गंसे नखरनिनो 3 सुबुंनि जिउ खहा 3नि मादाव बिमा आरो 2 फिसाफोर बिमानि मुङा बिमला खातुन आरो फिसाफोरनि मुङा जिन्नातुल खातुन आरो इस्तारा खातुन लाहरिघाटनि हामुसाफरियाव बुरलुंबुथुर दैमाखौ बारनो नाजादोंमोन बेयावनो नावा बेलथायदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों दा दैनिफ्राय 3निबो गोथै देहाखौ बोखांनो हाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों गुवाहाटीनिफ्राय प्रफेशनेल क्रिमिनेल डाकाति राफिकुल इस्लाम उफ्रा मुं बाबुल आली उफ्रा मुं गालकटा बाबुखौ हमनो हाबाय डाकाति राफिकुल इस्लामा गोबां डाकाति केसआव लोब्बा दंमोन आरो डाकाति राफिकुल इस्लामा गुवाहाटीआव सासे अट' सालायग्रा महरै खामानि मावनानै गुवाहाटीनिनो नवीन नगराव भारा लानानै थायोमोन
नाथाय दाखाथिया गुबैयै बरपेटानि थागिबिमोन। दाखाथि राफिकुल इस्लामा गुवाहाटियाव थाखोमानानै थानायनि खौरांखौ पुलिसा मोननायनि उनावनो पुलिसा गुवाहाटियाव संदाननाय हाबाखौ मावदोंमोन। बे लेखायै गुवाहाटिनिफ्राय दाखाथि राफिकुल इस्लामखौ हमनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला राफिकुल इस्लामा नवीन नगराव सासे बारग' DSPनि न'आव भारा थायोमोन। दाखाथिया भारा थानाय न'आव पुलिसा सिग्रोमनायाव माइरं दोनग्रायाव गंसे पिस्तल, गंसे मेगजिन आरो गरसे गुलि हमनो हादों होननानै फोरमायथिदों आरो बेनि सायाव केसबो रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।